खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै क'क्राझाराव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लाखिनांगौनि थाखाय सोमावसारनायखौ राजखान्थियारि इसु एबा राजखान्थियारि गाब फुननो नाजानायनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंदों क'क्राझार नोगोरनि नोगोरारिफोरा बिथांमोना बुंदों जों राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बे सोमावसारनायाव बाहागो लायाखै बिपिएफनि जानानैबो सोमावसाराखै नाथाय क'क्राझार नोगोरारि जानानैसो सोमावसारदों जायफोरा बे सोमावसारनायखौ हेंथा होदों बिथांमोना रुपनाथ ब्रह्मनि सोमोन्दै मोजाङै मोनथिना लानो नांगोन क'क्राझार नोगोरारिफोरनि अनगायैबो उसुंसे जिल्लाफोरनि नोगोरारिफोराबो बे आरएनबि हस्पिटालाव फाहामथाय लानो फैयो बे हस्पिटाला जोबोर गोनांथार आरो बे हस्पिटालखौ लाखिनांगौनि थाखाय 80 बोसोर बैसोनि आइजोआबो थखन थुनानै बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन नाथाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बे सोमावसारनायखौ नेग्लेक्ट खालामनाय महराव नायोब्ला बेसे अयनाय खालामनाय जादों होनना गोख्रों रावजों बुंदों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बे दाबि आरो सोमावसारनायखौ राजखान्थियारि नोजोरजों नायालासिनो रायजो राजानि दाबिखौ सन्मान होनानै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लाखिनांगौ होनना दाबि खालामदों बिथांमोना नगाव जिल्लायाव सानै बिदा बिफंआ ना हमनायनि थाखाय इनकाउन्टार खालामजादों नगाव जिल्लानि लावखवा हाग्रामायाव सरायहागि फरेस्टनि रौमारि बिलोआव जलिल उद्दिन आरो समीर उद्दिन मुंनि सानै बिदा बिफंआ सिखावहै ना हमबाय थानाय समावनो शुक्रबार खालि हराव फरेस्टनि मावसुमाफोरा बिसोर सानैखौ एरेस्ट खालामनायनि उनाव इनकाउन्टार खालामनाय जादों होनना खौरां मोन्दों आसामनि गुबुन गुबुन सिनेमा हलफोराव सोलिगासिनो बर' सावथुन गराय फाख्रि बर' सावथुना आथिखालाव सोलिबाय थानाय रजनी बसुमतारीजों दिहुनजानाय गराय फाख्रि बर' सावथुनखौ नायनानै गोबां रायजोफोरा बाख्नायदों आरो गोजोननाय फोरमायदों साननैसो आगोलाव रङियायाव गराय फाख्रिखौ जायगा होआखैमोन होनना खोनानो मोन्दोंमोन नाथाय दायो रङियानि डिजिटेल गल्ड सिनेमा हलाव गराय फाख्रि बर' सावथुनखौ नायनानै गोबां आइजोफोरा गोजोननाय फोरमायदों बिटिआरआव आक्रासुआ गोदानै मिरु आइजो कमिटि दादों मैया 22 जुनाव क'क्राझार जिल्ला नाराबारि सिलाराय भवनाव गोदानै दाजानाय आक्रासु आइजो कमिटिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सा 24 आइजोफोरखौबो गुबुन गुबुन बिबानाव थिसनदों बे मिरु आक्रासु आइजो कमिटिया राजबंशी फोलेरनि फरायसाफोरनि थाखाय खामानि मावगोन बिटिआर सोरखारनि स्किमफोरखौ जेन राजबंशी फरायसाफोराबो मुलाम्फा खालामनो हायो जेरै सुपार 50 मिशन बे स्किमखौबो जेन राजबंशी फरायसाफोरा मुलाम्फा खालामनो हायो बिनि थाखाय मिरु आक्रासु आइजो कमिटिया खामानि मावगोन होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों बर्मन कछारी फरायसा आफादनि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लादों मोजां रिजाल्ट खालामदों फार्स्ट डिभिजन मोनदों आरो गुबुन गुबुन रेंक मोनदों बिसोरखौ बरायनाय हाबाफारि लादों दा जोंनिनो मोनसे फ्रेन्डलि स्टुडेन्ट इउनियन हिसाबै बिथांमोना हांख्रायनाय बायदि जों बाहागो लाफैबाय आरो बिथांमोननि हारिया जथेस्थ' गोग्लैसोनाय जेरै जोंनि हारियाबो दिनैबो माखासे लेभेलाव आरोबाव दावगाबावनो गोनां दङ दा बेखायनो बिदा फंबायनि एसे सोमोन्दो बिग ब्रादार हिसाबै जोंनि ओनसोलाव बड'लेण्डआव जाय हारि हारिसाफ्रा इन्डिजिनियास आरो जायफोरा जोंजोंनो लोगोसे थाफायो बे हारिफोरखौ जोंजों लोगोसे एखे समान बोखांनानै लांफानाया जोंनि बिबान बिदा गेदेर हिसाबै आरो बेखायनो बिथांमोना जेब्लाबो जोंनि हेल्प आरो सापर्ट नायगोन आरो बे हेल्प आरो सापर्टखौ हानायसिम जोङो आफादारि बिथिंजों आरो कमिउनिटि हिसाबै जोङो जेब्लाबो माने मदद होबोदों फारसेथिं बिथांमोननि ससियेल स्टेटास इक'नमिक स्टेटास आरो सोलोंथाइनि जे हार बे दाबो जथेस्थ' गाज्रि अबस्थायाव दङ आरो बे थासारिखौ जुदि जाफुंहोनांगौब्ला बिथांमोननि स्टुडेन्ट इउनियनआ जथेस्थ' खामानि मावनो दंबावो आरो बिथांमोना बे बिथिङाव जोबोर जोथोन लानानै खामानि मावबाय थादों दा बेखायनो आं सानो जे बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां बर्मन कछारी कमिउनिटिनि सुबुंफोर दङ
जिखि खना खनलायाव गामि फिसा गिदिरानो जि जाया मानो बिथांमोननि आथिखालनि थासारिखौ लासै लासै जौगाहोनांगौनि थाखाय सरकाराबो हाबा मावनांगोन आरो गावसोरनि आफाद आरो हारिनि गेजेरावबो मोनसे जावरिखांनाय लाबोनांगोन होमब्लासो बिथांमोननि जि दानि अबस्था बे थासारिया मोजां अबस्थायाव सहैगोन आरो बयबो जौगायोब्ला ओनसोला जौगागोन आङो बेखौ मिजिंथियो आरो बिथांमोननि जि जेंना जेंसि दङ बे जेंना जेंसिफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावबाय थादों बे बिथिंखौ जोङो उननि समाव सावरायलांगोन होननानै जोङो रायलायनाय जादों मिजिंथिदों जे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननि हारिनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय मोनसे गोदान मोनसे थासारि आरो आबहावा फैगोन गोजोन्थों बै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिखिनि हारिनि जे फोरमान मोननांगौ दिनैसो बिथांमोना मोननो हायाखै बेनि बेलायाव दुलाराय बर' ना बेयाव खोथाया जाबाय स्पष्ट बराक भेलियाव बिथांमोना काछाराव बर्मन कछारी ST हिसाबै बिथांमोना बेयाव रिकगनिसन किन्तु ब्रह्मपुत्र भेलियाव संबिधानिक भाबै बा भारतनि जि मोनसे जि बेबस्था दङ बेयाव दासिमबो बिथांमोनखौ मर्यादा होआखै आरो बेखायनो बराक भेलियाव जायफोरा दङ बिथांमोना बे स्टेटासखौ मोनदों आरो नैबे ब्रह्मपुत्र भेलियाव आसामनि गुबुन गुबुन पार्टआव बिथांमोना मोनाखै बे थासारिया आंनि नुनायाव बर'फोरा जेरैबायदि आसामाव ST नाथाय कार्बि आंलंआव ST नि मर्यादाखौ जों दाबो मोनाखै बे एखे थासारियाव थानाय बायदि नुयो आरो बिथांमोना बेखौ लानानै गोबां ट्राइबेल संघजों सावरायदों गुबुन गुबुन आफादजों जोंबो सावरायदों दा जेब्लासिम संबिधानिक भाबै मर्यादा होनाय जाया बा मर्यादाखौ होआ नैबे जि आइनि मोनसे जि थासारि बेनिफ्राय जि मोनसे जि स्टेटास बा जि मोनसे सेफगार्ड मोननांगौ बियो रोखा जानाय नङा दा बेखायनो बिथांमोननि आफादाबो नांबाय थादों आरो बिनि सायाव सावरायबावनो गोनां गोबां बिथिं दङ जे बे बिथिंखौ लानानै माबायदि समाधान ओंखारगोन नाथाय बिथांमोना गावसोरखौनो ट्राइबेल आरो ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरजों जि क'अर्डिनेसन दङ बेयावनो थानानै खामानि मावगासिनो दङ किन्तु बिथांमोना दिनैसिमबो स्टेटास मोनाखै आरो स्टेटास मोननांगौनि थाखाय बिथांमोननि आफादा खामानि मावबाय थादों जिहेतु संबिधानिक भाबै बे स्टेटासखौ होनाय जायाखै बेखायनो दिनै बिथांमोना बेनिफ्राय बन्सित जानानै दङ आसा खालामो उननि समाव बेबायदि जेंनाया लासैनो सलुसन जागोन बे खामानिफोरखौ बिथांमोना जुदि मोजाङै मावलाङोब्ला जोङो बे ओनसोलाव ज'है एखे मोनसे थासारि बे रांखान्थि सोलोंथाइ आरो सामाजिक बेबस्थाखौ मजबुत खालामनो थाखाय बिथांमोनखौ मदद होनानै हाबा मावगोन आं बेखिनि खोथाखौ